मोसायाबालाय मानो फैदों नों बेयाव? हेलौ, आं अमा राजा बुंदों, अमा राजा। आंनो बैसागु प्रग्रामनि थाखाय 500टा शेयार नांगौमोन। अके जागोन दे जागोन, फैसाफोरा जाबाय थागोन ना। जायखिजाया शेयारखौल' खोन्थालाय, 500टा शेयार दङना गैया? अके दे दोनथ'बाय। कमिटि मेम्बार जानायाबो बिराद गिदिर खामानि माथोलाय। बेनि सायाव आरो आफादगिरिबावसो। दाथ' बिराद अखा हागासिनो दङलै। तिरपालखौबो एसे दामिखौनो होनांसिगोन बायदि मोनदों आं। टेन्ट हाउसफोरनाव मोजां तिरपाल दङना गैया खबर लानि र'। हेलौ, आं अमा राजा बुंदों। आच्छा, नोंथांनाव तिरपाल मोजां दङना गैयाब्रा? आच्छा दङ। माने आंनो ओरैबायदि तिरपालखौ नांगौमोन, दानबाबो सुबाबो जोबाबो बोफ्लेना गारबाबो जेबो जायै बायदि आरो ना। मानो होनोब्ला अखा हागासिनो दङ ना। बे अखाया ओरैबायदि जारला खालामगासिनो दङ। बेनिखायनो आंनो मोजां तिरपाल नांगौ। दे थाबैनो। तिरपाल आरो सियारनि जगारा जाबाय। दा मोसागिरिफोरनो जाहोनो लोंहोनो थाखाय लाहार फाहारखौ सोरनो खालामहोनो? आच्छा, बमब्र'आ थिग जागोन बिदियाव। मा जालायखो नोंहालाय? जेबो आल्थु फाल्थुल' दाबुं, आं बिराद बिजि खामानियाव। नुबाय, नोंफ्राय बेसेबां खामानि मावदों? आपा, खोथाखौ खोनासंग्रालासिनो माबायदि बुंखायोब्रा? खोनासंग्रा आपा। मा खोथा? आपा, आंनो बेलेग रुम नांसिगौलै। आं आबैजों थानो बाबाय। बेलेग रुम नांगौ? गुबुनफोरा बेबायदि रुमखौनो मोनबावाखै, नोङो गावनि आन्था एक्सट्रा रुम? हारसिं उन्दैबा मोदाय ओंखारो, मिथिना मिथिया? आबैजों उन्दु, आबैजों। होमबा आंनो एक्सट्रा रुम होमारा आरोना? जानला मानला सोंबाय थानांला नों एमाव राजा। आंहा बैसागु प्रग्रामनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। डिस्टार्ब दा खालाम। थां, गेले थां। आच्छा, बैसागु प्रग्राम खुंनायावसो गोसो होदों। आंनि प्रब्लेमखौ नाया नों आपा। आंनि दुखुखौ रावबो बुजियाना। बैसागु प्रग्रामावसो दिन्थिनोसै आंनि दुखुखौ। साला, आंनि खर'खौनो लाबायलै बे एमाव राजाया। आच्छा, बयनिसाय गिदिरसिन बाथ्राया बेनो जाबाय, बे हारिमु बिलिफाङाव सोर एक्टर एक्ट्रेस सिंगारखौ लिंहरनांगौ जाखोब्रा? र' बेखौ एसे डिसकास खालामनांसिगोन बमब्र'मोनजों। ओमफ्राय बे बमब्र' आरो सन्थलाया बहा थैना थाहैखोब्रा? नारजि बुदां दानो फैथ'खानाय नंखाया बियो। साला सुवारफोर, नोंसोरखौसो फन खालामनो नागिरदोंमोन आं। दे बेफोरखौ बादो। बैसागुनि हाबाफारिखौ माबोरै खुंफुंगोन बेखौ बुंदो। जिराय र', आं शेयार लायनि। जायोलै, हायानो खामफ्लाय आंना। हायावनो जिरायगोन। दे हायानो खामफ्लायबालाय उनाव आंखौ दाय दाहो। माबालाय, देग्लाय साननैनिल' हाबाफारि लानोसै नामा? तात अमा राजा, साननैजोंलाय मा जानोब्रा? माला बैसागु खुंग्रि खुंगुर बैसागु राजा रानि मोसाहोनो हागोन? सेंग्रा सिख्ला हान्जा दंबावोसो। आरो बिनि सायाव बोराय बुरै देमसि मोसानाय हान्जा मोसानाय दंबावो। बेफोरखौ मोसाखांहोनोनो हानाय नङा माथो साननैयावलाय। आरो हारिमु बिलिफाङालाय? आच्छा दे, सानथामखौनो लानोसै। बिदि होननानै आंनि खर'ल' जाबसिनजोबना होनाङा। मानो होनोबा आंना बिबाना बिराद गिदिर, मिथिबाय? जागोन दे। बे जोंनि हारिमु बिलिफाङावलाय सोर एक्टर एक्ट्रेसखौ लिंहरगोन? सोर सिंगारखौ? बेनोथ'लाय, सोरखौ लिंहरबा मोजां जागोनब्रा? माबा टमिखौ लिंहर नामा? टमिखौ। मा बुस्थु बेलाय? मानसिना जुनार? साला, आंनि फेभरेट टमिखौनो सिनाया नामाब्रा? सोर नोंनि फेभरेट जायाब्रा? आच्छा, बमब्र' बुंलाय, सोर एक्ट्रेसखौ लिंहरनांगौ जाखो? आं मिन्थियालै। दाउस्रि देलायखौ लिंहरलै। दाउस्रि देलायाबो एक्ट्रेस जाबायना। हाट, बे मोनसेल' फिल्म बानायनायखौलाय बोरै लिंहरनांगौ जाखोब्रा? एसे फेमास एक्ट्रेसखौ लिंहरगोनब्रा लिंहरनांगौबा। टमिखौ लिंहरब्रा, टमिखौ। जेबो नङालै अमा राजा, मालाय मोनसे मोननै एलबाम गानाय सिख्लाफोरखौनो फुटबल मेच जाबा लिंहरो। बेलाय दाउस्रि देलाय फिल्म बानायबावदोंसो। आच्छा, बे फुटबल मेच जाबानोथ' हिन्जावसाफोरखौल' मानो लिंहरोब्रा? ना हौवाफोरखौबो लिंहरो? ना आंसो नुवाखै? होद, बादो बेफोरखौ। दे बुं, सोर एक्ट्रेसखौ लिंहरनो बा सोर एक्टरखौ लिंहरनो बुं। जाय सिख्लाया फेमास, जाय एक्ट्रेसा फेमास लिंहरदोब्रा। कत फेमास टमिया? ओइ, मा टमि जाबाय थाखोब्रा? बहा नुखो नोंलाय, बहा? सोरथो टमि एक्ट्रेसब्रा? माबे फिल्माव दं खोन्थालाय आंनो, नायनो आंबो। जाम्बा नांदेरनाय अमा राजा, ससियेल मिडियायाव फेमासब्रा। गोदाव सोराव बुंबाय थाना दै नोङो, सन्थला। अब्ला डेन्सफोरखौ लिंहरदोब्रा। मोनसे खामानि मावनो हायो, एक्ट्रेसफोरखौ लिंहरला दे। एक्ट्रेसफोरखौ जेरावबो नुबाय थायो, एक्टरफोरखौसो नुवा। सिंगारफोराबो हौवा जा हिन्जाव जा लिंहरजायो, नाथाय एक्टरफोरा बारा लिंहरजायालै। बेनिखायनो एबार एक्टरखौनो लिंहरनोसै नामा? नंगौथ' आरो एबार एक्टरखौनो लिंहरमारनोसै दे।
ओरैनोबा जोंनि बर' समाजाव दावराव जागासिनो दङ बेन आनबेन सानैसो महरगिरिफोरखौ लानानै बेन खालामलाय आनबेन खालामफिननो नागिरलाय खालामगासिनो दङ जा हारसाफोरा फारौ जाग्राफोरा मा खालामगासिनो दङ जोंनि हारिमुखौ लानानै पात्तेन गैया बिसा सानैसो मानसिखौ लानानैनो दान्थे बिदान्थे हे प्रभु बे संसाराव बे बर' समाजाव सानैसोल' मानसि दङ खोमालै बेसोरखौनो रायखांलाय फुफिनलाय बुरखांलाय गोथां जाहोगासिनो दङ नंगौलै अमा राजा जोंनि बर' समाजाव दासान्दि माबा बेन आनबेन नुगासिनो फेसबुकाव नुलाय इउटुबाव नुलाय मा जाबावगोनलै जा फारौ जाग्राफोरा जोंनि हारिमुखौ लानानै मा खालामगासिनो बिसा माबा गावजों गाव बेन आनबेन जागासिनो दङलै आं जेबो बुंनो थाङा बेफोराव जाय जेखौ मोजां नुयो खालामदों बेखौल' सानो आङो नाथाय बे सानैसोनि मानसिखौल' लानानै मानो दावराव खालामबाय थायोब्रा बुङो बिसोरल'सो नामा मानसिफ्रा जों गैला नामाब्रा जों नोंसो फेमास नङा ना आच्छा नोंलाय मानि थाखाय फेमास जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौनि थाखायब्रा सन्थलानि खोथाखौ लाजानाय नङालै बेनि खोथाखौ लानांगौबा उल्थासो गाज्रि जागोनलै बे आंनि बिबाना बेनिखायनो नारजि बुदांनाव एसे साजेस्ट लानोसै नामा सोर एक्टर एक्ट्रेसखौ लाबोनाया मोजां सोर एक्टरा मोजांब्रा बर'नि बिथोराव बिसोरखौ लाबोनोसै दे बैफोरबायदि एक्टरखौ लाबोगोनब्रा जायफोरा एक्टिं खालामनायजों लोगोसे हारिनि खोथाबो सानो बेफोरबायदि एक्टरनि मुङाव सोर गोग्लैगोनलै सासेल' मानसिनि नाम नुबायलां सपन कुमार ब्रह्मा सारखौ बेखौ लाबोनोसै नामा बेहाबो भाइराल दं नामा नैबे आखाइखौ सिनायनो सन्थला नैबे आखाइखौ दागो गोनां नोंनि खावलायाव मा आखाइब्रा सिनायालां आंलाय सोंदोंसो दा भाइराल जानाय नंगौना नङा होननानै आजिखालि भाइराल जानायफोरासो फेमास नालाय औ बिथाङाबो भाइराल जायोथ' आरो बिथांनि संफोराव बिथांनि मुभिफोरा खालि गाज्रि जानाय भाइरालखौल' बुजियो मोजांफोराबो भाइराल जायोब्रा दे बिदिब्ला सपन कुमार ब्रह्मखौनो लिंहरनोसै दे जोंनि बैसागु प्रग्रामाव खालि एक्ट्रेसफोरखौल' लिंहरो आरो सिंगारफोरखौ मालाबा डाइरेक्टर प्रडिउसारफोरखौबो लिंहरनांगौलै एक्टरफोरखौबो लिंहरनांगौ स्पेशेलि एक्टरफोरखौ जागोन नेक्स्ट टाइम आं केमेरामेनखौबो लिंहरगोन आच्छा दे बेफोर जासिगोन दे दा जों थांनोसै रा गामिनि मानसिफोरनो खबर होजोबदोंना होजोबाखै सिमेन्ट सापरि ओनसोलाव जेसेबांखिनि गामि गोग्लैयो गासिबो मोसाफैनांगौ बेखौनो बुंनांगौ जाबाय सिमेन्ट सापरि ओनसोलाव बेसेबां गामि दङ गासिनिबो लाइजाम हरदो गासिबो बादाय फैलायगोन ओरैनोबा बोसोरफ्रोमबो बादाय फैखायो माथो देग्लायबो लिंहर देग्लाय गाजा गोमजासिन खालामनांगौ दे बिदिब्ला बैसागु प्रग्रामनि सेथि सानखालि जोङो बैसागु खुंगुर बादायलायनाय मेथाइ खनलायनाय आयदाखौ लानोसै बिनि उनाव बैसागु राजा रानि देमसि हानजा खाम दामनाय सिफुं सुनाय बादायलायनायफोरखौ होनोसै ना मा बुङो आरो थामथिखालि हारिमु बिलिफांखौ माबानोसै बेखेवनोसै बेनिफ्राय सपन कुमार बिथांखौ लिंहरनोसै दे बिदिब्ला फैबाय जों अके हांगोमोन दे साहा फुदुंलाय साननैनि उनाव ओइ बमब्रमा आं आफादगिरि बिबानखौ लानो हानाय नंला नामा मा एसे खर' सुबावो मोनलायनाय बिबानब्रा बेलाय हान्थुमानि गिलामानि मावग्लुंजोब्बायलै आंना दा मानसिफोर फैखायसो दा मानसिफोर फैखांबा होद जानाय नंलालै आंना हायोबा बमब्र बिबानखौ नोंनो लादोलै आफादगिरिनिखौ सोर नोंलाय आइलाव मा सोंनाय जाखोलै होद आं नोंखौ सिनायालै गावबागाव खामानि गावबागाव माव आंहा ओंखाम संग्रायावसो बिबान गोलैदों मोसानाय मानसिफोरनो जाहोनो Hei bom bro, दा सिगिसिनबावलै बुंलाय मा खालामनो आं ओइ अमा राजा जि खामानिखौ होदों बेखौ मावब्रा बेखौ मावहां बैखौ मावाहां बेनिखायनो मोनसे खामानियाबो साक्सेस जायालै नोंना साला नारजिबदां बिमाया आंनोसो होबाय नालाय बिबानखौ उपाय गैया लानांसिगोन ओइ दसे उनाव मानसिफ्रा फैसिगोन बेनिफ्राय मोसानाय बादायलायनायखौ हाबाफारिखौ थाब खालामदो दे माथो खालामनो आरो उपाय गैला दे आं ओंखाम ओंख्रि संग्रा जायगायाव थाहैनोसै आच्छा बे सन्थला ओमफ्राय बे थफिरामोना बहा गोमाना दंहैब्रा आं मिन्थियालै आं थफिरामखौ मायबा मायबिसो खोनादोंलै दावस्रि देलायजों नंगौना नङा आं मिन्थिया हाथ बेफोरखौ रायलायबाय थानो सम गैलालै थांसै आं आयौ आसोल हाबाफारिया मोसानाय बादायलायनायनिफ्रायसो जासिगोन गिबायसोलां दे जेबो नंला नाजानोसै आङो देखायना दिन्थिनोसै आंबो माबायदि मावनो हायो नैबे अमा राजायाबो खामानिखौ औ रायजोफ्राबो फैहोलांगासिनो माथो ओइ अमा राजा आंनि फनखौ मानो थिखाङाखै नोङो नुवाखै आं बेसेबां बिजि मिटिंनि खामानिफोरखौ आंसो मावगासिनो दङ बेवहाय नोंनि फनखौ बोरै थिखांनांगौ जाखांलाय नों दाबो आंनो फैसाखौ हरजोबाखै नों मिटिंसो खुंगासिनो दङ ना आंनो फैसाखौ माबार हरदो अयलाव
लब्यानिबो मोनसे सिमा थानांगौलै लब्यानिबो मोनसे सिमा थानांगौ सिमाखौ बारहोबा गावनो उनाव लांदां जायोनो आरे भाइ आं फैसाखौ हरगोनब्रा मेथाइयाथ' जोबग्रोनो होना जाया बिदिया जाया आंनो फैसाखौ नांगौ जागोन दे आं हरगोन दे गाबोन हरगोन नोंखौ फन हरबाय थानो हाया आं अमा राजा बेनिखायनो आं फन हरनाय लोगो लोगोनो रिसिभ खालाम एइ बिबान लानोनो नाङामोन आं साला लानानै साला माथाखौसो गाज्रि खालामना लाबाय आं तात साला हा माथो जालायखो नोंहालाय फैसा 10 थाखा हरलाय आंनो सोर सिख्लानो मेथाइ जाहोनो नोंलाय मानो नांगौ नोंनो फैसा 10 थाखाखौ आफा 10 थाखाल'सो बिदों दा आं नोंनाव 1000 बियाखैना आयौ मासे दावराव खालामोलै आफा नोङो आले बेटा दावरावखौ आंसो खालामबाय जाहैबाय औथ' आरो आफा नोंसो दावराव खालामदों आं 10 थाखाल'सो सिरि बिदों दा नोंनाव ओइ एमाव बेटा आंनाव फैसा थाइसेबो गैयालै थां आइनाव बियो थां आइला मासे दुखिया आफादगिरिलै आफादगिरिनावनो फैसा थाइसेबो गैया मासे लाइसेन्सिं आफादगिरिलै थोद साला बिफाखौनो बिदि लाजि फोनाङो नामा आयौ माबायदिखा उन्दैयावसो जि अनोमोनलै आंखौ आइ आफाया दा एसे देरहोलांनायखाय अनलाब्रा फैसा 10 थाखा बिनायखौनो होनो नागिरा र' दाहायसो आंनि रागा दुखु दाहाखौ स्टेजाव होख्लायगोन आं मोनथिना लायाखै बिसोरो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं अमा राजा आरो नोंथांमोनखौ दाब दाब गामिनिफ्राय नुजाफैनाय गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि बे सानजारि नोगोरनि बैसागु बिदाय मेलायाव गासैखौबो बरायबाय लोगोसे आंनि अननाय आरो खुलुमनायखौबो नोंथांमोननिसिम जासिहरबाय नै जोंहा दसे उनावनो मोसानाय बादायलायनाय हाबाफारिखौ आखायाव लानोसै बेनिखायनो जायफोरा गोसो गुदुं बिथांमोना फैनानै गावबा गावनि मुंखौ थिसनफैनो हागोन आरो बादायलायनायाव बाहागो लाफैनो हागोन थांखांनाय बोसोरफोराव जिबायदि जों गाजा गोमजायै बैसागु बोथोरखौ बिदाय होदोंमोन थिग बेबायदिनो देग्लायनि बैसागु बिदायखौबो जों बिदाय होनांगौ बैसागु फोरबोखौ आरो फैबाय थानाय बोसोरावबो जाहाथे जोङो बेनिख्रुइ साबसिन हामसिन जोङो जोंनि हारिमुखौ खुंफुंलांनो हागोन स' लोगोफोर आंनि रायजो राजा लोगो नोंथांमोना दसे जिरायथ'दो जों दसे उनावनो मोसानाय मुसुरनाय मेथाइ खननाय बादायनाय हाबाफोरखौ लानोसै मानसिफोरालाय बहा थाहैजोबखोब्रा सन्थला बहा थाहैलायखोलै बे आरो बे नारजिफोराबो दाबो मोनफैलालै नै माथो सैताननि नाम लाबाय सैतान हाजिर माले अमा राजा माथो बिराद गोसो होनानै बाख्नायदों आंखौ खोनाथारलायबाय नामा आच्छा आं एसे अफिसाव बिजि दङमोन गासैबो हाबाफारिखौ नों मोजाङै मावदोंबा माथो खालामनोब्रा नोंबो साला धुमखिथुसो गोबावजोंसो थुब्ला नुजायो आच्छा मोनसे खोथामोनलाय नारजिबुदां नोङो आफादगिरिनि बिबानखौ लादोलै आं बाबायलै खालि स्टेजावनो थाबाय थानांगौ आयु आं हालालै जेखौ खामानि होदों बेखौ मावदोब्रा आंहाबो गुबुन खामानि दंबावो मोसानाय बादायगिरिफोरनि बिजिरगिरि जानांगौनो माथो आं बिजिरनायाव नोंदों समान सोर दङब्रा नारजि बुदां नंगौथ' आरो नों बिजिरगिरिसोथ' आरो नै बावदोंसो मोसानाय एनाउन्स हैनांसिगौ आंहा थौ नोंखौबो सिनाखि होनोसै बे खेबाव अमा राजाया गोसो होनानै खामानिखौ मावदों मोजाङानो जादों दे मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंहा मोसानाय बादायनाय मेथाइ खननाय बादायनायखौ दसे उनावनो जागायनोसै बेनिखायनो मोसानाय बादायलायनाय मेथाइ खननाय बादायलायनायफोरखौ बिजिरनो थाखाय जोंहा सासे बिजिरगिरिनि गोनांथि बेनिखायनो दा जोङो जौस्राङाव आं नारजि बुदांखौ जौस्राङाव फैनो थाखाय खावलायबाय नै नारजि बुदाङा नै बिथाङानो जाहैबाय नारजि बुदां खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आं नारजि बुदां आरो आं दिनैहाय बे सानजारि नोगोरनि सिमेन्टसाब्रि ओनसोलाव खुंफुंनाय बैसागु बिदाय मेलायाव गावखौनो बिजिरगिरि महरै सायख'जानानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों आं आंनि खामानिखौ गोसो होनानै आं मावफुंलांनो नाजागोन गोजोन्थों गोजोननाय थाबाय नारजि बुदां नोंथांनिसिम दा नोंथाङा नोंथांनि मासियाव जिरायहैनो हासिगोन दानिया जों मोसानाय हाबाफारिखौ आखायाव लानोसै सेथियाव दङ लाब्रा गामिनिफ्राय एमाव राजा आला बे सुवाद गथ'आलाय मा खालामनो नागिरलायखोब्रा आंनि गन्थं हानोसो जानजि खाफ्रा थारमारबायलै बे दानिया मोसाफैगोन लाब्रा गामिनिफ्राय एमाव राजा बेनि उनाव थाग थियारि जानानै थानांगौ हमदांफारा गामिनिफ्राय सावख्ला नै जौस्राङाव फैगासिनो दङ एमाव राजा बयनोबो खर'आव गाखोग्रा जारला जाबायना नारजि बुदां दा एमाव राजायाबा मा मोसागोन मोसानायखौ नुफेराखै आं जाबाबो जायाबाबो जिर' होलै नाम्बारफोरखौ बिनो अमा राजा मालायफोरा गावनि फिसालानि थाखाय मोजांखौ हास्थायनानै बा जाबाबो जायाबाबो मोजां होनो खोन्थायो नोंहा बिदिसो आं मिथिलालै आच्छा नोंथाङा मा मोसागोन दे मोसादो आयु मालाय एमाव राजाया स्टेजाव गाखोलायनानै मोसानो नागिरबावबाय जोंना बानलु बेदाङा लाजिनायानो देरसिन जोंनाबो हनै सासेया लाजियोल' आं मोसायाना मोसायाबालाय मानो फैदों नों बेवहाय माने आं मेथाइसो खननो नागिरदों मोसानो बिराद गोसो दङमोन थाफ्लियाव गुग्ला जाना होनायलाय आं मोसानो हानाय नंला जाया बिदिया बेथ' मेथाइ खननाय बादायलायनाय नङा दे जेबो नङा अमा राजा सेथि बादायारि हिसाबै बेखौ मेथाइखौनो खननो होदो दे नायनोसै बिनि मेथाइया माबायदि जायो आच्छा दे मेथाइखौ खनदो नोंथाङा थेंक इउ आफादगिरि ए गसाई आंनि मानखौ जायाबानो जाबायलै होद फिसाला होननानै लाखाथारालां
मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आं मेथाइखौ खननोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थाफानांगोन मानो होनोबा आंहा रेंगु दामसा दामग्रा लोगोफोर गैया बिथांमोना ओंखाम जानायाव मुखुब दिनै आङो दोंसे मेथाइ खनगोन बे मेथाइयानो जाहैबाय खुगा मेथाइ आरो खुगा मेथाइल' नङा बियो आंनि जिउ जारिमिनखौ नोंथांमोननि सिगाङाव आं खननानै खिन्थिनोसै दानिया नोंथांमोना आंजों लोगोसे आखाइ खबफादो मालानि इसिबां दुखुनांथाव जिउ जारिमिन दं जालायखो बेहालाय दे खननो होग्रोदो रायजोफोर आंहाबो दुखु दङ रायजोफोर आंहाबो दाहा दङ रायजोफोर आंहाबो दुखु दङ रायजोफोर आंहाबो दाहा दङ आयाबो बाला आफाया बाला सानफ्रामबो लेखा फरायनोल' थिनो आंखौ रायजोफोर बैसागु बोथोरनि खेबसे रंजानो होननानै ओंखारदोंमोन बेवहायबो गाबगु खुगुजोंनो बैसागु मोसानाय जायाखिसै अखानायैबो सेंग्रा सिख्लाफोरजों बैसागु मोसानो ओंखारबायमोन बेवहायबो उन्दै गथ' होननानै हरजाबायसो रागाजों बै बेवहाय फैबाय थिखिनिया दावखोबाय अरखि बेरबाय बेनिखायनो आं बैसागु बोथोरखौ बेवहायसो होख्लायफैबाय रागाजों बै बेवहाय फैबाय रागाखौ आं बेवहायसो होख्लायफैबाय ओइ रायजोफोर आंहाबो दुखु दङ ओइ रायजोफोर आंहाबो दाहा दङ आयाबो बामला आफाया बाला सानफ्रामबो लेखा फरायनोल' थिनो आंखौ ओइ रायजोफोर आंहाबो दुखु दङ गोजोननाय थाबाय रायजोफोर मेथाइखौबो जा मोजां खनथारबाय माथो औहाय जा मोजां जादोंथ' आरो जोबोर रोजा रोजा साबायखर थाबाय बिथां एमाव राजानिसिम नोंथाङालाय इसिबां मेथाइ बोरै खननो रोंखो नोंसोरबायदि मानसि थायोब्ला मेथाइखौ अट'मेटिकलि खननो रोङो थै बेयावबो जावोलै आच्छा दे एमाव राजा नोंथाङा थांनो हासिगोन दानिया जौस्राङाव मोसाफैनांगौ हमदांफारा गामिनिफ्राय सावख्ला बिथाङा जौस्राङाव फैनानै थाबैनो मोसाफैनांगौ जोंहा समनि जोबोर आंखाल बेनिखायनो बिथां सावख्लाया फैनानै नुजाफैनांगौ दङना सावख्ला सोरबा खोन्थाहरनो हागोन ना सावख्लाया दङना जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बिथां सावख्लाया जौस्राङाव फैनानै मोसानो हानाय नंला बेनिखायनो जों सिख्ला हान्जा मोसानाय बादायलायनायखौ जागायनोसै सेथियावनो दङ लाब्रा गामिनिफ्राय आरो नैथियाव दङ हमदांफारा गामिनिफ्राय थामथियाव दङ सेलायफारा गामिनिफ्राय आरो ब्रैथियाव दङ हमलु हमला गामिनिफ्राय बाथियाव दङ जोख्रां बुख्रां गामिनिफ्राय दानिया मोसाफैगोन जौस्राङाव लाब्रा गामिनिफ्राय सिख्ला हान्जा